आं बे सासे डक्टरेटखौ मानो आब्रुथि गैयै फेसबुकाव नाम लिरजा होनो सासे डक्टरेट मानसिखौ सासे डक्टरेट बिमुं मोननाय मानसिखौ आङो फेसबुकाव मानो गाज्रि नाम लिरजा होनो बे जानला मानला उन्दै उन्दै गथ'फोरदो। तो हेलो लोगोफोर वेलकाम टू बैक माय बड' फेमिली 25k व्यूज। तो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चेनेलाव फिन आरोबाव खनसे बरायहरनाय थाबाय। तो लोगोफोर दिनैनि भिडिअ मानि सायाव जानो हागौ नोंथांमोना थाम्बनेल एबा टाइटेलाव नायना बुजिखाबाय जानांगौ। तो लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेनिनो सायाव जानो नागिरदों दि लोगोफोर दिनैनि भिडिअआ जोंनि सासे मुंदांखा यूट्यूबार आदा जेम्सनि सायाव मोनसे भिडिअ लानानै फैदों आरोना लोगोफोर। बिथाङा दिनै हाबा जानानै थांबाय लोगोफोर। आदा जेम्सनिसिम आंनिफ्रायबो कंग्रेचुलेसन आदा, मोजाङै संसार जालांदो। तो लोगोफोर नोंथांमोनाथ' बयबो सिनायजोबखायो आदा जेम्सखौ। आदा जेम्सआ दिनै हाबा जानानै थांबाय आरोना लोगोफोर। बिथाङा सासे यूट्यूबारजों लोगोसे इण्डियान आर्मिबो। स' लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांगोन होनना आं आसा खालामबाय। नोंथांमोना आंनि गिबियाव हगारलांनाय भिडिअखौ बिराद अनसायदों। स' लोगोफोर बेबायदिनो आङो आरोबाव बे भिडिअखौ अनसायलांगोन होनना मिजिंथिबाय। स' लोगोफोर दानिया भिडिअखौ स्टार्ट खालामदिनि। स' लोगोफोर आदा जेम्सनि माखासे भिडिअखौ नायलांदो। बिथाङा माखासे गोबां चेलेन्ज भिडिअ खालामनो नागिरदों लोगोफोर। धामाका दामोनाया बम औ होबायानो औ माथो नुबाय नुबायना आदाखौ बेसां खुसि आदाया फेमालि No. औ माथो दा मोनायाव धामाका जानो थांगासिनो जोंनिया औ सेंग्राफोर गलाफोर जाय सेंग्राफोरखौ लेंहरबाय आं कल खालामनानै औ मोनफैदो मोनायाव औ नायथारनि फैदो स' लोगोफोर आदा जेम्सआ गोबां ओंथि गोनां बाथ्रा बुंलांदों दे लोगोफोर, बेखौबो नायलांदो। आं क्लिप होना होनोसै। हौवा गैयि हारसाफोरा रावबो राया दिनै सासे डक्टरेट मानसिखौ लानानै जोंनि बर' समाजनि गेजेराव ओरैबायदि फेसबुकाव सरसा खालामदों जेम्सआ मानो मोखां देखायनो हायाखै आरो आं मानो मोखां देखायनो सासे डक्टरेट नंगौना नङा? आं बे सासे डक्टरेटखौ मानो आब्रुथि गैयै फेसबुकाव नाम लिरजा होनो सासे डक्टरेट मानसिखौ सासे डक्टरेट बिमुं मोननाय मानसिखौ आङो फेसबुकाव मानो गाज्रि नाम लिरजा होनो बे जानला मानला उन्दै उन्दै गथ'फोरदो माने ओंथि गैयै आब्रुथि गैयै बानाय सासे डक्टरेट दिनै बरमा कलेजनि स्टुडेन्टफोरा मोनथिगोन 3 बोसोर बरमा कलेजाव 8,000 टाकायाव मावनाय मानसि बेसेबां खस्थ' रुम भारा थोआ थेवब्लाबो गावनि माने माबाखौ लानानै फैसायानो मिलाया खायसेबो सोरबा दखना बायनोबो 8,000 रुम भारा जानाय 3 बोसोर मावदों न'आव रावबो गैया बेनि काहानि बेया न'आव रावबो गैया बेखौ उनाव गावनो खोन्थादो बेखौ सोर फेदेरनाय मालानि समाव बेनि बिमा बिफाया मा जालांनाय सब काहानि दङ बेहा जोबोद दुखु गोनां बेनि काहानिया बेफोरबायदि काहानिनि गेजेरजोंबो बियो दिनै डक्टरेट लानानै दिनै गावनि आथिङाव गसंबाय माने आं बायदि मानसिया बेनि थाखाय जेबो नङामोन आरो आं लाक्कि फिल खालामो आं सासे डक्टरेट मानसिखौ माबायदि लोगो मोनखो आं मा मोजां खामानि मावखो जों सानैखौ बोरै गोरोबहोलायखो आंनि थाखाय बेनो बिराद सासे डक्टरेट मानसिखौ आंनि न'आव लाबोना होनो हादों आंनि फादारनि साथाम दादिमोना हेडमास्टर सासेयाबो साइन्सनि मास्टर मादैमोनाबो सब मास्टर बेनि गेजेराव आंबो सासे डक्टरेटखौ आंनि न'आव लाबोनो हादों बे आंनि थाखाय जोबोद गोग्गाथाव बाथ्रा आरो आंनो बेखौ भगबानासो होदों सोरबाया होआखै। स' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक साबस्क्राइब एन्ड शेयार खालामना गालांदो आरो कमेन्टबो खालामना गालां लोगोफोर मोजां जादोंना जायाखै। स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गोजोन्थों। जै बर' हारि जै।